एकदम न'नि दाउखौ जालानो फरायनि दाउसो जासैनो बाथ्राखौ बुजिदों दा न'नि हिनजावजों उन्दुलानो फरेननि सिख्लाफोरजों फरेननि हिनजावफोरजोंसो उन्दुसिनो बाहाराव हटेलाव नोङो दाउखा हिनजावखौ नागारदो नांगौ आब' बिना गयारिखौनो लादो कंग्रेसनि आमोलाव पेट्रला बेसेबांमोन दा बिजेपियाव बेसे जाखो कंग्रेसनि आमोलाव सिलिन्डारा बेसेबांमोन दा बेसे जाखो कंग्रेसनि आमोलाव जानाय थावा बेसेबांमोन दा बेसे जाखो नङा होमबा थिग बिदि बिटिआरावबो बांदों आरोना बड' हिस्ट्रिखौ मोजां मोनग्रा नायगिरि लोगोफोर आं नै उन्दुनानैनो दं सिखाराखै बखिनि थाखाय आं भिडिअ फैलायबाय सोरबा सोरबा आंखौ जोबोर रागा जोंहरदों प्रमद बर'खौ बखिनायखाय फाग्ला जोंबादिया रायाब्ला बखियाब्ला सोर बखिगोन नङा होमबा प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदिखौनो एफाग्राब रायो मानसिफोरा नङा होमबा आरो प्रमदालाय सोर सासे बिटिसिनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बारसो नङा होमबा आरो बे डेम'क्रेसि हादोराव बयहाबो मोनथाय दङ आरो जों बायदिया रायाब्ला प्रमद बर'आ बिटिआरनि सफैनाय फैसाखौ जाजोबथारगोन मानो होनना बुङोब्ला बिराद जासुलाखा प्रमद बर'आ बिटिसिनि बारग' हाग्रामा महिलारिखौ नाय बिथांनाव दायो जेसेबां प्रपार्टि दंना बिनिबो डाबल ट्रिपोल जागौमोन हाग्रामाना प्रपार्टिया बै समाव बिटिआर एकर्ड जानायनि आगोल जेब्ला प्रमद बर'आ आबसुखौ दैदेनबाय थादोंमोन बै समाव प्रमद बर'आ रायनायखायसो हाग्रामानि प्रपार्टिया बांनो हायासै नङाबा डाबल ट्रिपोल जागौमोन माखासे फैसाया रायजो राजानि थाखाय खामानि होबाय दा जुदि प्रमदखौ जों बायदिया साफा सानैया जुदि रायाब्ला बखियाबा मावजोबखागोन थाखा फैसाखौ प्रमद बर'आ साननानै नाय पारसेन्टनि खोथा बिपिएफनि आमोलाव 7% पारसेन्ट लानाया जितु दा बिटिआरना मा जाखो प्रमद बर'मोनना 30% अब्ला बेसे बारायखो नङा होमबा कंग्रेसनि आमोलाव पेट्रला बेसेबांमोन दा बिजेपियाव बेसे जाखो कंग्रेसनि आमोलाव सिलिन्डारा बेसेबांमोन दा बेसे जाखो कंग्रेसनि आमोलाव जानाय थावा बेसेबांमोन दा बेसे जाखो नङा होमबा थिग बिदि बिटिआरावबो बांदों आरोना आं एभिडेन्सनि बिटिआर सरकारा 1 कौटि राङाव गंनै कमिउनिटि हल न' लुना होदों आरो बे कमिउनिटि हला न' गंसेयाव 15 लाखआव कमप्लिट जाहैदों होमबा गंनैयाव बेसे थांखो 30 लाख नङा होमबा 30 लाखआव न' गंनै कमप्लिट जाबाय होमबा 60 लाखआ बहा थाखो हजम नङा होमबा बे 60 लाखखौ 30% लाबाय होमबा 1 कौटियाव बेसे जागोन 30 लाख प्रमद बर'मोना जाबाय न'आव 30 लाख थांबाय प्रमद बर'मोनाव 30 लाख थांबाय आरो 40 लाखआ थिकादारनि बेबायदि हजम खालायग्राखा आरोना जासुलाखा ओरैनो मोदोमा बां देराखै प्रमदना जासुलाखायनो बांदों आरो दाथ' मोदोमानो बुजोबनायसो नुथारबाय आं माबा लिलि हटेलाव जौ लोंबाय थाहैयोनो दामि दामि जौ लोङै लोङै बुजोबथारबाय फाग्ला प्रमद बर' जोरनोबा नोङो हारसा हिन्जावखौ गारदो नङाबा नों थबनो थैसिगोन नों थैब्ला आरो बर'फ्रा गावजों गावसो एना एनि जागोन गोबां बुथारलायनाय जागोन नोंनि बे संख्रि सोलाग्राफोरा गावजों गावसो नारा नाथा जालायगोन नोंना हिन्जावा हारसा दा हारसाया बिराद डेन्जार जाखायो नांगौ नों आदिबासिखौनो लाब्रा गुबुन जाथि लानोब्लाबो सावथालफोरखौनो ला जेबो नङा नों जोरगोन नोंना जौ लोङै लोङै अंग'आ थैजोब्बायनो मेदामा ओरै एकदम स्ट्रंथार थाजाथार सोरजोंबा साक्कार जायोबा ड्राइभारफोरजों बडिगार्डफोरजों नोंखौ
खायदा बुद्धि बाहायना सोरखौबा बुथारहोगोन आरो नों थैयोबा बर'आ गावजों गाव बुथारलायनाय जागोन। नांगौब्ला नों बिना गयारिखौनो लादोब्रा जोबोर समायखागोन। नोंबो लदा बेबो लोदो बर'जों बर' बेसे पारसेन्ट जानो जा रावबो जेबो खालामनो हानाय नङा। जेरै हाग्रामाखौ जेबो खालायनो हायाखै। प्रमद बर'खौ रायब्ला सोरबा सोरबा जोबोर रागा जोङो। रायथावनाखौ गावनो खालायदों गावनो फोरोंदों गाव खोब रायदोंमोन बै समाव। आंथ' फाग्ला जायोमोन प्रमद बर' फैगोननो होनबाथाय मिथिङाव। मालाबा थास खान्नायखौ गारना थाङो खेला दुलाफोरखौनो गारना थाङोमोन मालाबा खामानिखौनो गारना थाङोमोन प्रमद बर'आ फैगोन होनबाथाय। लेट जानानै 2 किल'मिटार 3 किल'मिटार लामा थाबायलायनाबाबो थाङोमोन जोङो। मानसिफोरा ओरै बिर जानोसै जोंहा एसे लेट जानोसै बाइक सोनोबो होला पुलिसा। गारिखौ बहाबा दोननानै थाबायलांनांगौ 2-3 किल'मिटार अब्लाबो जों मिथिं जानाय स्टेजसिम प्रग्रामसिम जों थांथारोमोन। प्रमद बर' फैगोन होनबाथाय। सानसेखालि जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआव रौतायाव रौता सारियालियावनो मिथिं लाबाय राजा लामा होबथादोंमोन आरोना। एकदम सारियालि लामा गेजेरावनो मिथिंखौ लाबाय गारि गंसेबो थांहोला आरो। बे मिथिङाव उखिल गगैबो फैदोंमोनलै आं थारिखफोरखौ बावगारबाय हो। होनथारबायब्रा बि पि एफ नि नेताफोरा बै चन्दन ब्रह्ममोना न'आव दाउ थानानैबो न'नि दाउखौ जालानो। फरेननि दाउसो जायोसैनो बाहाराव हटेलाव बा बेसे मिनिं गोनां बाथ्रा नङा होमबा जा इन्ट्रेस्ट नांखायो। सान्दुंबाबो गसंथाबलायथारो जागायानो गैया सायहा नागिरबाबो उफाय गैया सान्दुंबाबो बाथ्रायाथ' इसेबां गोदै गोदैना। एफा जौसेयाव जौखोन्दो गोसो मेवग्लुलायनाय बाथ्रा बुंखायो। एकदम न'नि दाउखौ जालानो फरेननि दाउसो जासैनो। बाथ्राखौ बुजिदों दा? न'नि हिनजावदों उन्दुलानो फरेननि सिख्लाफोरजों फरेननि हिनजावफोरजोंसो उन्दुसैनो बाहाराव हटेलाव। बेबायदि बुंथारबायब्रा सोर फाग्ला जाया नङा होमबा। आरो प्रमद बर'खौ बै समाव रावबो थगायसुला सानखाथारामोनबोलै। गोदै गोदै बुंखाथारो। खिन्थु बेना टारगेटआ बि टि सि नि बे गादियानो मारमोन आरोना रावबो सानाखै बि पि एफ नि रावबो बुङाखै जे बिथाङा गादि सेनो नागिरदों। खिन्थु सानसेखालि आरोबाव रौतायावनोबाव गेवलां फोथारावमोन आरोना बे मिथिङा। गावनो खुद बुंना लाबाय बि पि एफ नि माबाफोरा लिडारफोरा हाग्रामा मोना मा लायनो गावनि गादिखौ सेजानो गिदोंलायनो गावखौ बिदि बुंथारबाय। आरो बिथाङा बे गेवलां फोथारनिफ्राय रौता गेवलां फोथारनिफ्राय बुंबाय समायखिरा लालायलायना आरोना। बि बर'लेण्ड जायागौमानि आं खुनुदिन बि टि सि नि चिफ एम जि एम एम एल ए एम पि जाया होनथारबाय आरोना। अह' गावनि सिमांखौ बै समाव बुंब्रनासो लादोंमोन बियो। दिनै थाङै थुङै नुजामारबाय आरोना। प्रमद बर'खौ मोजां मोननानै प्रमद बर'नि मिथिङाव थाङै थाङै जोंफोरो सावसो नांबाय। आंथ' सानो साव नांबायदां होननानै आरोना। सानसेखालि राजा लामा होबथाबावदोंमोनलै अराङाव आरोना। बाइकबो सावना होनाय जाबायलै जोंथ' बेयाव बुख्रुबना होनाय जाबाय। मालायनि गारिफोरखौ ग्लास खुबैख्रुबना होबाय। कारफोरखौबो बुख्रुबलाबायना हरबाय। आरो सासे हिनजावनाथ' अन्थाइ खुगैनाया नांबायलै सोर खुबैस्लाबखो ग्लासआनो बायनानै गथ'बो बामदोंमोन बेसेरा गथ'नाव नाङिखायसो। खर'आवनो नांहैखादों हिनजावनाव। बै बाइक सावजानाय बुख्रुबजानाय कार बुख्रुबजानायफोरा बे अन्थाइ खुगैजानाय नांजानायफोराथ' साव होथारदोंलै। प्रमदआथ' दिनै रायजादोंल'सो। खिन्थु बैसोर साव होनाया जोंनाव नांथारदों। सोर अन्थाइ खुबैदोंमोन बेनाव नांबाय सावआ। सोर गारि बुख्रुबदोंमोन बेनाव नांबाय। सोर बाइकफोरखौ बुख्रुबना होदोंमोन बेनाव नांथारदों सावआ। खारन सानना नाय अन्थाइ थरसे नाङोब्ला बेसे सायो नङा होमबा। आरो गारि गंसे बायनो बेसे सम नांगौ बेसे खस्थ' खालायनांगौ जायो फैसानि।
प्रमद बर'नि इन्ट्रेस्टआव प्रमद बर'नि जसआव जों बेबायदि खामानिखौ मावबोबाय। दिनैनि दिनाव आरो प्रमद बर'आ जुदि अयनायखौनो खालायगासिनोबा जों रायखानांगोन नङा होमबा? आरो आं आथिखालाव नुबाय थादों प्रमद बर'खौ स्कुल थांनानै गथ'फोरखौ फोरोंहैबाय थानाय ससियेल मिडियायाव नुबाय थादों आं। जि स्कुलफोराव जाय स्कुलफोराव जेनेबा प्रमद बर'आ फोरोंहैबाय बैफोरनि स्कुलनि गथ'फ्रा ओरैबायदि जाखासिगोन गस्ला गुफुराव रं फोननाय बायदि जाखाबायब्रा। गस्ला गुफुराव बै स्टुडेन्टफोरना सेहा नांबा बोरै जायो बेबायदि। बिथांमोननि बे गथ'फोरनि गोसोआ गोसोम जाखाथारसिगोन थगायसुला थगायना जाग्रा माबा माबिसो जासिगोन बायदि नांदों आंथ'। खारन प्रमद बर' बायदि थगायसुलायासो गियान हैबायबा बेयाव नङा होमबा? प्रमद बर' नोंथाङा हारसा हिन्जावखौ गारनानै मास्टार खामानि मावनानै बिना गयारिखौनो हाबा खालायदो। होमब्लाना नोंखौ जोंबो रायनाय नंला रावबो रायनाय नंला। आरो सान्थियैनो नों बिटिसिखौ दायो सालायदो। बेनिफ्राय मास्टार खामानि मावनानै नोङो बे सिटनिफ्राय बिटिसि CEM जाबाय नङा होमबा दाथ'? नों बे पदखौ हगारदो। नांगौ दस्रानो होलै नों थायोबा रायबाय थासिगोन नोंखौ नों बिराद थगायसुला बे नुजाथारबाय। थगायनायखौ नों गावनो खिथिना लाबाय थायो। नों बिटिआर एकर्डआवबो जालायबाय। बिटिआर एकर्डनि जुगिदिनो रन्जन दैमारियाबो गबायलायनो। बोरोथो बहा गखो माथो हरफिनबायसो जेलाव नोंलाय नङा होमबा? थगायथारो। न'खर साख्रि होगोन होनथारबाय बेबो गैया। ग्रुपफोरनो महिला ग्रुपफोरनो 75,000 सोना होथारगोन होनबाय बेबो गैया नङा होमबा? बेसे थगायसुला। थगायसुलाखौ रायाब्ला सोरखौ रायनोलै? रायजानो बादोंबा नों CEM पदखौ नागारदो मास्टारफोरखौनो मावनानै जादो आरो हारसा हिन्जावखौबो गार अब्लाना नों गोबाव जोरगोन। नङाब्ला नोंना हिन्जावा नोंखौ मुलि होनानै बा सोरखौबा गुन्दा लगायनानै बुथारहोखोमागोन। जुदि नोंखौ सोरबा बुथारखोमायो अब्लानिया हले नायदोलै मोफौ बर'जों बर'सो जालायखागोन। ओरैनोबा आबसुआव देन्जार दंखाथारो नङा होमबा? गोदोनिफ्रायनो बर'जों बर' बुथारलायनायखौ आबसुआनो बिगिनिं जागायजेनदों। NDFBनि गिबिसिन मुंख्लं बांबुरगोरा बिथांखौबो आबसुआनो बुथारग्रोदों नङा होमबा? मनरन्जन ब्रह्म बिथांखौ बुख्रुबदों नङा होमबा? आबसुआनो गोनजा। जा साल गेलेखायो आबसुआ रायजो राजाखौनो फुथुला बानायनानै बुख्रुबहोथारो गिलु बालुनो। बर'फ्रा थैलायगोन नों जुदि दा बायसायाव माबा मोनसे जायोबा। बेनिखायनो नोङो दाउखा हिन्जावखौ नागारदो नांगौ आब' बिना गयारिखौनो लादो। लोगोफोर बेखिनियानोसै दिनैनि भिडिअ'आ।